ओरै हमनाबो सोरबा आंखौहाय चल ए गाड़ी स्टार्ट कर चल हम फर्स्ट स्टार्ट गाड़ी चला हेलो गाइस फालोग्रो नोंथांखौ बन थाबाय सो गाइस गोबाव जाबायमोन जेबो भिडिअ लाबोनो हायाखैमोन मानोबा माखासे जाहोनफोरनि थाखाय आं भिडिअफोरखौ लाबोनो हायाखैमोन मबाइलनिबो प्रब्लेम न'खरनिबो एसे खामानि दामानिनि मावनायनि थांथिरांहा बिनि थाखाय आं भिडिअफोरखौनो लाबोनो हाथाराखैमोन सो गाइस गोबाव जाबाय गोबावनि उनाव दिनै मोनसे एकदम कारा भिडिअ लानानै फैलायबाय जोंनि मानिनां जाखांफुनाय देरफुनाय गिदिर जाफुनाय जोंनि प्रिया नार्जारी आरो सुषमा बिथांनि सायाव सो गाइस थौदो होमबा भिडिअ टाइम वेस्ट खालामालासिनो भिडिअ बानायनायखौ जों सुरु खालामदिनोसै हाय गाइस गुड मर्निं रायजोफोर फुंनि बिदि गुड मर्निं नोंबा मा नांगौ संसाराव मा नांगौ जेबो नांला बेबायदि फुंनि गुड मर्निं नुबा पापा बोरै जागोन आं नोंथांमोनखौ फंसे खोथा बुंनो नागिरदों आरोना ओमफ्राय बुं दे सना बुं मा बुंनो बुं मा फंसेल' फंनै फंथाम फंब्रै बेसां गोसो बुं जों खोनासंबाय थागोन टेनसन लाना नोङो बुंनांला आरोना ओइथु मा आखाइलै बेलाय थैद आंना माबा बेलेग सहाव थांबाय हादोलै मानो होनबा गोबाव जाबायना भिडिअखौ बानायखौ ओंखायनो आखाइफ्रा एकदम नोंथांमोना मानो जेनेबा आंखौ फल' खालामनानै आनफल' खालामफिनबाय थायो जेनेबा माने एक्टिभ थाया नोंसोरो आंजोंहाय जि गाज्रि खालामनो फल' खालामनानै आनफल' खालामबाय थायो ये क्या हो गया ये क्या सुन रहा हूँ सोर सुवारनि फिसा बियो बेखौ फल' खालामना मा आं फल' खालामबिनो सोर मानसि बियो सोर सुवारनि फिसा बियो हा इमान मोजां फुंनि गुड मर्निं थाइनै नुगोन हा एसां सुन्दुरि तुन्दुरि नुगोन मालाबा इसे नुजानाय मालाबा बुरजा नुजानाय बेफोरखौ नुजासेयावबो नोंसोरो मानो आनफल' खालामो धार फल' खाम एकदम लाख करर जेसां हायो फलोअर्सखौ बाराय होजोब एसां गुड मर्निं नुखांनानै एसां मोजां गुड मर्निं नुखांनानै सोर जेनेबा आनफल' खालामनांगौ खामना बिदि हामा ये बड़ी अच्छी बात कही आप नै आबै फुलुंसि ब्रह्म ना मा ब्रह्म नों आं बिदि गाननायखौ बखिदों दा नै गानबावबायसो आङो गाननानै बाजै फुलुंसि नों मानो बिदि बुंनांगौ हा मानो बिदि बुंनांगौ नोङो जोंनि प्रिया बाजैखौ हा नानिखौ इसां हट नुयो साफा नुयो हा मानो बुंनांगौ बे बेस्रा गाना लांथङै गिदिंबाबो जोंसो मोजां थरि आं बुंफ्रांबाय बेखौ दे बुंफ्रांबाय बुंग्रा बेसा लांथङै गिदिं लांथं मा होनो गाननानै गिदिं गानालासिनो गिदिं बिनि खोथा मानो बुंनो मोननांगौ नों बाजै बुंनांला बाजै दिनैनिफ्राय बुंनांला नों जुदि बिदि बुंबाय थानांबा गाबोननिफ्राय बे गानालासिनो गिदिंबा गोबां सेंग्राफोरनि मा होनो गोसोनि साननाय गोसोनि लुगैनाय बेफोर सेस जाजोबगोन हामा बुंनांला दिनैनिफ्राय मिथिबाय नै लामा बेरायबावबायसो आंहा बिदि होनदों नोंहा मा जादों नुदोंना बाजै फुलुंसि नोङो बेखौ नुदोंना नोङो मादि खालामदों बेयो न'हाय दा नों बुंबाय गाननांगौ होननानै जि मोजां गाननांगौ बे गानालासिनो नै लामायाव गिदिंगासिनो बेखौ नुनानै गोबां सेंग्राफ्रा दायो लेट्रिन फायखानायाव गथ' थांगारहोगासिनो मा जानोखाय बिसो गानना गिदिंदों नङा होमबा बिहाथ' जेबो थानाय ना बिनि बिमा बिफायासो सनमान थांगोन ओंखायनो बुंनाङा जेबो गाबोन बबेबा लामा सामायाव बिनि बिफाखौ जुदि लाखिनानै सोरबाफोर जुदि सिनाखि न'खरनि मानसिफोरा बुङोब्ला मानो नोंना फिसाजोआ मानो बिदि गाननानै गिदिंगासिनो होमबा सनमाना सोरनि थांगोन हो बिनि बिमा बिफासो थांगोन न'खरनि मानसिफोरनासो थांगोन जोंनिलाय मा थांगोन नायबाय था जेबो बुंनाङा नायबाय था आंथ' बुङोसो गाननांगौ जेबो जाया गाननांगौ भाई साहब कुछ ज्यादा नहीं हो गया मतलब कुछ भी कन्टेन्ट मोनाखै नामा नोंहा भिडिअ लाबोनो आंखौसो लाबोनो नुदों जोङो बिदि गाननानै लामायाव बेरायगासिनो नै सोर मा बुंनो आंखौलाय दानि जुगाव ड्रेस फिसा गाननाया कन्टेन्टसो मोनसे बाजै मिथिबायना मोनसे कन्टेन्टसो फलोवार्स बारायनायनि डलार खामायनायनि बेफोर मोनसे कन्टेन्टसो ओंखायनो गाननांगौ जुदि बांद्राय फलोवार्सफ्रा बाराया मोनदोंबाथ' लांथङै गिदिं खोथा गैया आंनि गोसो आंनि ड्रेस आं गानदों बेयाव नोंस्रा बुंनो मा गोनांथि दङ आबै बुसाव हाफांगालि खोनाबायना नोङो खोनाबायना बाजै खोनाबायना बियो मा बुंखो खोनाबायना
बेयो गावनि ड्रेसनो गावनि गोसोनो आंनि गोसोनो मिथिबाय बेहा जेबो थाङा मिथिबाय बेहा जेबो थाङा बिनि बिमा बिफायासो थांगोन जेबो थाङा बेहा गानथों खोथा गैया गाबोन माबा मोनसे घटना जागोन होमबासो मिथिगोन बुजिगोन बे आसलथे खोथाया मा जोंनि बर'नि ससियेल मिडियायाव बिदि बुहुत फैबाय बुहुत थांबाय माबा मोनसे जाबाय रेकर्ड मोनसे ओंखारबाय बे बन्द जाबाय बिदिनो जाखायो मिथिगौ नोङो आरो फिसा ड्रेस गाननायनि खोथानि सायाव मोनसे बुंनो सानो आं दानि जुगाव फिसा ड्रेस गाननाया मोनसे बिग कन्टेन्टसो मिथिबाय बिग कन्टेन्ट जों सेंग्रा मानसिया मा कन्टेन्ट खिथागोन आं हाला आंना माथो इउटुबाबो फेसबुकाबो बारा ग्र'आनो जाला आंनाव मा कन्टेन्ट दं आं नागिरनानै मोनला ओरै हमनाबो सोरबा आंखौहाय मानसि दुमसि थानायाव खुल्लायावलाय मानो हमलाबायनो होखोब्रा नोंलाय सोरबा नुबा बोरै जानांगौ बुना हरबा बोरै जानांगौ आं हमालै आंखौ हमना होबाय सोरबा आरो दोनग्राबो गैया हमग्राबो गैया मा जाखो आंनि खाफाल दोनग्राबो गैया हमग्राबो गैयानो फाग्ला बे सिङाव दोनग्रा आरो हमग्राफोरा खिथुनाव बे लाइन दं बियो दखान सोलियोदां मोनसे साला आरो बे मा बुंदों थगायदों जोंखौ नोङो मिथिबाय मा हमग्रा गैया दोनग्रा गैया बेलाय खसा खोथा बुं बिदि बुंनाङा नों मिथिबाय सोरबा सासेदि ओरै हमना होग्रा था बेबो गैया हमग्राफ्रानो 100 जननि बारा जाबायदां आरो बेखौबो गैया मावदों आरो बेसांथो नांबावगौ 100 जना खम नामा 100 जना खम 100लै 100 हा आरो बिनो नांबावगौनो हमग्राबो गैयानो सासेबो गैयानो थोद नोंनि खाथियाव थानायमोनब्ला नोंनि थाइनै खमला फिथाइखौ मोदोमफ्रु लायनाय हमगौमोन आं नोंसोर माखौ बुंनो सानदों खमला फिथाइखौसो बुंदो दै नोंसोर बेलेग दा सान होनखादां मिथिबायना बेलेग दा सान आं हले खमला फिथाइखौसो होनदों मिथिबायना So guys भिडिअखौ फोजोबबाय दिनैनि भिडिअखौ मादि नांखो नोंथांमोना आंनो फाटाफाटि कमेन्ट खालामना खिथाबानो जाबाय गोबाव जाबायमोन माने भिडिअ बानायाखैनो खुगाफोरखौ बारा गेवा मोनदों मानो होनबा बिराद रायलायनांगौ जायोना मुदुमफ्रुलायनाय आं खमलाखौनो जानोसै जि जायो जासिगोन मिथिबायना So guys भिडिअखौ फोजोबबाय लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअआव